जेलाव थानाय एनडिएफबि सेन्ट्रेल जेलाव थानाय बिथांमोनखौ उदां खालामनायनि बाथ्राखौ जों दाबि दैखांदों। बिथांमोननि केसखौ दिल्लीनिफ्राय स्टेटआव लाबोनायनि खोथाखौ जों दाबि दैखांदों जे कारजकरिखौ खालामगोन किन्तु एसे फेस मेनाराव लांगोन होननानै बुंदों आरो 2025 मार्च दानाव आसाम नाङैनो प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट मोनसे सरकारा लाबोनायनि थाखाय परिकल्पना खालामदों होननानैबो जोंनो फोरमायदों। दा जोंनिया जाबाय निट बेस आरो एकर्डनि बेसआव खालामनांगौ। एनडिएफबिनि रिलेटेड इस्यु दङमोन। 592 परियाला मार्टियार परियाला एक्सग्रेसिया मोनबाय। 628 मार्टियार परियालनि एक्सग्रेसियानि थाखाय दायो मोनसे रेडिमेड लिस्ट खालामबावदों हिरेननाथ बिथाङा आरो बेखौ एबसु एनडिएफबिजों बिथाङा सावरायबावनानै फाइनाल स्टेजाव हरगोन, फाइनान्सआव हरगोन आरो बेनि उनाव मार्टियार परियाला 5 लाख थाखा 628आ मोनग्रोगोन। बेनि उनाव रिमेनिं जिखिनि दङ बे मेटारखौ लानानै गभर्नमेन्टआ फल'आप खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों। जेलाव थानाय एनडिएफबि सेन्ट्रेल जेलाव थानाय बिथांमोनखौ उदां खालामनायनि बाथ्राखौ जों दाबि दैखांदों। एनआइएनि 60 जन बिथांमोननि केसखौ दिल्लीनिफ्राय स्टेटआव लाबोनायनि खोथाखौ जों दाबि दैखांदों। गिबि मन्थ्रिया खोब बिनि सायाव गुरुत्व होनानै जुडिशियेल मेटारब्लाबो गभर्नमेन्टआ माबायदि सलुसन लाबोनो हायो बिनि थाखाय होम डिपार्टमेन्टजों रायज्लायनानै एनआइएजों रायज्लायनानै बिनि समाधाननि लामा दिहुनगोन होननानै बिथाङा फोरमायबाय। भुटाननिफ्राय 6 रिसेन्टलि गबाय आरो बे बेलायाव भारत सरकार आसाम सरकार गिबि मन्थ्रि नखर मन्थ्रि प्रधान मन्थ्रिखौ जों धन्यबाद होनांगोन। बिटिआर चिफ प्रमद बर' बिथाङाबो बिनि सायाव खामानि मावदों। किन्तु नेपालाव सासे दंबावो मैयानि रायज्लायनायाव नेपालनि मेटारखौबो जिहेतु बिनि जि भार्डिक होदोंमोन बिनि सायाव माने जि मोनसे टाइम लाइन बियो अलरेडि जोबखासिगोन। दा बे जोबखांनायनि उनावनो गाव माने गनायनि लामाया क्लियार जाखाबाय। दा बेखौ थेवबो गभर्नमेन्टआ टेकआप खालामगोन बेखौ बुंदों। नागालेण्डआव, अरुणाचलाव, मेघालयआव, वेस्ट बेंगलाव जेसेबां केस दङ सामन वारेन्ट जिखिनि फैनाय बे मेटारखौ लानानै मैया चिफ सेक्रेटारिखौ डाइरेक्सन होदों जे बेयाव थानाय केसफोरखौ माबायदि उइथड्र खालामनो हायो बा माबायदि सलुसन खालामनो हायो बिनि थाखाय खामानि मावनायनि बाथ्राखौ मैया स्पष्टयै रायज्लायदों। 678 लास्ट फेजनि माने जायफोर ट्रेन केडार जायफोर माने सिनियर मोस्ट केडार लिडार बिथांमोननि रिहेबिलिटेसना फाइनान्सआव दङ, अलरेडि एप्रुभेल जाबाय। डिसेम्बरनि सिगां बिथांमोना 4 लाख थाखाखौ मोनगोन होननानै मैया सिएमआ क्लियारलि जोंनो बुंबाय। आद्रा थानाय जिखिनि जेंना जेंसि दङ बे जेंना जेंसिखौ समाधाननि थाखाय गिबि मन्थ्रिया गावनो दायित्व लादों आरो गोख्रैनो रायज्लायफिनगोन होननानै खोथा होदों। मैयानि रायज्लायनाया माने जथेस्थ गुरुत्वपूर्ण आरो जथेस्थ फ्रुइटफुल होननानै जोङो बुंनो हायो। माखासे टेकनिकेल मेटार दङ बे मेटारफोरखौ पलिटिकेल लेभेलाव रिजल्भ खालामनांगोन आरो गावबो बेखौ खोथाखौ स्पष्ट बुंदों। दा रन्जन दैमारि आरो जर्ज बर' अजय बसुमतारी खरगेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ बख'नांगौनि बेलायाव एबसुनिफ्राय 6 रन्जन दैमारि मानगोनां बिथांजों लोगोसे स्पेसियेलि जोङो लिस्ट साबमिट खालामदों जेराव 15 बोसोर 13 बोसोर 14 बोसोर बिथांमोना अलरेडि जेलाव दङ, लाइफ इमप्रिजनमेन्ट होदों। एनआइए कर्टआव गोदान ट्रायल जाबाय थानायखौ बन्द खालामनो थाखाय जोङो होदों। दा बेखायनो गिबि मन्थ्रिया एबसुजों सावरायखांनायनि उनाव एनडिएफबि बिथांमोनखौबो लेंहरदों, बिथांमोनजोंबो सावरायदों आरो बे रायज्लायनायाव गिबि मन्थ्रिया जोंखौबो थानो होदों। एखे लोगो जोङो जयेन्टलि जिहेतु एकर्ड मेटार जोङो जयेन्टलि गिबि मन्थ्रिखौ प्रेसार खालामदों। मिजिंथियो जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया फैबाय थानाय डिसेम्बर दाननि गेजेराव प्राय जोङो फोजोबहैनो थाखाय जोङो नाजादों आरो डेभेलपमेन्टेल पेकेज इन्स्टिटिउसनेल जिखिनि मेटार गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट बिटिआर काउन्सिल आसाम सरकार आरो भारत सरकार बे एप्रुभेल होनांगौ, डिपिआर बानायनांगौ, कनसालटेन्सि खालामनांगौ, डनार मिनिस्ट्रिनो हरनांगौ, मिनिस्ट्रि अफ इडुकेसननो हरनांगौ, स्टेट गभर्नमेन्टनो हरनांगौ। बे खामानिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट सोलिगासिनो आरो बे गभर्नमेन्टनि पार्ट। दा बेखायनो जों सानो जे एकर्डनि जिखिनि मेटारफोर दङ जोंनि काउन्सिलखौ मर अट'नमि, मर पावार एन्ड फांसन, मर क्षमता गोनां खालामनांगौनि थाखाय नै विन्टार सेसननि जि पार्लियामेन्ट बे पार्लियामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसन जि एमेन्डमेन्ट आर्टिकेल 280 फाइनेन्स कमिसन दानाय आदार रिलेटेड मेटार बेखौ पास खालामनाया जोंनि मेन थांखि आरो बे पास जायोबा बिटिआर काउन्सिला पुर्नांग पर्यायनि मर्यादाखौ मोनगोन। बेखौ लानानै जों खामानि मावगासिनो। गोजोन्थों।